हेलो हेलो औ फै आं नै गामियाव दं ओमफ्राय बे फर्मा मा सिस्टेमाव सफैयालै फर्मा गैयालै सयथाल'मोन माबानावसो दाखालिनो फिथा खालामना हरजोबदों नोंखौ सोरनाव हा सोरनाव बे जोंनिफ्रायनो हरबाय चेयारमेन माबानिफ्राय माथो इउथ सिस्टेमाव सफैदों फर्मा है इउथ दङलै मा सिस्टेमाव सफैबाय प्राइमारि इउथ चेयारमेन प्राइमारियावसो फैदों प्राइमारि माबासो चेयारमेनफ्रावसो फैदों ओमफ्राय चेयारमेना माथो मिन्थियासो होनलाबायदों मैयालाय बेबायदि पाब्लिक प्लेसाव नों बेखौ मा खालामनो हायो पाब्लिक प्लेसावथ' बुंनो हाया बे खोथाखौ जोंबो बरना मोना जों सिगाङावथ' स्रोदनो खोन्थानो हायोमोन ना इउथ सिस्टेमै बेखौथ' एक्सुवेलि डिक्लेयार खालामखादों बेखार सेंग्राफोरनि थाखाय होननानैसो ना नोङो हाजोबासै ना बेबो हाजोबासै दे जोंथ' जेनेबा इलेक्सनाव खाथिनाय हिसाबै जोंथ' मोननांगौना बेखौ थाइसेबाबो दालाय बिदि माखासोलै दे उनफ्राव माबादो हो उनफ्राव नङालै नैबेखौनो फाइनाल खालामगोर मा जायो बे गैलाना दिनै 5 थारिखआव जादों बे सारे भाइ दे बेखौ नों साबमिट खालामबाय अब्लाबोथ' एमाउन्टआ दाबो फैयाखैना मबे एमाउन्टखौ बे हरनायनि एमाउन्टआ दाबो सफैयाखैना ना सफैखांबाय एमाउन्टआ सफैयाखैब्रा होमबालाय माथो नोङो जायहा बुस्थुखौ नोङो डकुमेन्टस होनानै माबाबाय बेखौ सोरनिफ्रायबो नों माबानो हागोन नामा बेखौ मानो हागोन नों सोरनिफ्राय डकुमेन्टस होना हरखो सोर मानसिखौ नांगोन ना जोंनो बे देखायनांगोन ना नोङो सोरबा सासेया नोङो सोरनि नामाव हरखो बेखौबो नांगोन ना जोंनो नेक्स्टआव जेन बिसोर मोना बिसोर मोनखाला आरो बिसोरनो नामखौ नांगोन ना दा नामखौ डिक्लेयार खालामना हो सोरनो होखो बेफोरखौ नों नांबावगौब्रा मा होनबावनो ओइ आदा बिदि नङालै खोनाबाय बयबो खस्थ' खालामलायदों आंबो खालामदों नोंबो खालामदों खोनाबाय बे माबाग्रोदो बै सन्जितमोनजों रायज्लायाखै सन्जितमोनजों आं रायज्लायाखै बिसोरबो रायज्लायदो मोनसे आं रायज्लायाखै बिसोरजों नोंथ' खोन्थाहरनो हायोमोन ना इउथ हिसाबै फैनाय बे बुस्थुआ ओमफ्राय सन्जितमोनजों रायज्लायदे सन्जितमोनजों मा रायज्लायनो दाखालिनो सोंहरदोंमोन ना नोंथ' आं मिन्थियासो होनहरदों बे समाव गैखायामोन ना मा 5 थारिखआवनो फैनाय 5 थारिख ना 9 थारिख 9 थारिखआनोथ' नोंनाव दाखालि 18 थारिखआव सोंहरदों है नङा नोङो माथो डाइलखौल नायबानो जाबाय आं नोंनाव माला फन हरा नङालै माबाखौ होनदां बेखौ है बे समाव सोङाखै नोङो सोङाखै माथो सफैनाय सानथाम उनाव सोंदों नोंनाव बेसेबां समाव सोङाखै दालां सोङाखै माथोब्रा खमसे खमथ' नों जोंनि गामियाव गांसे हरनो हायोमोन आंनाव फैयाखैलै बियो आंनाव फैयाखै सोरनि आखायाव फैया बियो माबा माहायसो फैदों बे बिसटिसिसो फैदों बियो बिराद थगायलै नोंसोर आयु थैथों बे थगायालै थगायोबा नोंसोरखौ माबा बे खामानिखौ खोन्थाहरो नामा आङो सोरनि नामाव सोदों सोआखै जिखुनु जाया जोंनि गामियावबोथ' सासे ना सासे मोननांगोन ना बेलै बिसोर उनाव जागोन दानो फन फैदा सफैबाय बे मानो खबर होआसै नोंथ' हरनो हाथारोमोन ना आयु थैद माबायदि मानसि नोङो आंनि आखायाव गैयामोनना बियो आंनि आखायाव गैयाना बियो चेयारमेनाबो होनो आं मिथिया प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया सेक्रेटारियाबो होनो आं मिथिया आरो इउथ प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया होमबा सोरनि आखायाव सफैखो दाखालिलाय माबादों आं नोंसोरनो सोलाजोबना होलायबाय थोद बेलाय अबेलै बेफोरबायदि माबागोन ना उनफ्राव जागोनलाय ना खनसेनो बयनोबो फोलोमजोबनो हायाना है जाया बेफोरो थोद फाग्लानो फर्मजों सफैनाय मोनसे सुबिदा बियो बिदि सुबिदाथ' बयबो लुगैयोब्रा जों बादिनो होनायनि थाखायनो नोंसोर थैयाना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा ना जों नोंसोरखौनो हेल्प खालामाखै ना नोंसोर ओंखारफायाखै दे एबार फैग्रोथोंसै दे फैग्रोथोंसै माने बे फैसा हाबबा नांगोनथ' फाग्ला नों मालाय नों बख'बा नों हरगोन आंनि नामाव सोना हो साबेसे मानसिनो राननांगौ सोजोबगोन आं हरजोबगोन आं मिनिनाय खोथा नङा आंनि नामाव सो साबेसे मानसिनो नांगौ रानजोबगोन आं थाइसेबा मोन्थों जों खस्थ' मोनफानाय मानसिखौ देखायनांगोन आं हरजोबगोन आं खस्थ' मोनफानाय मानसिया सोर गासिबो हरगोन आं नांगौबा आंनिफ्रायनो थांथों आंनि पकेटनिफ्रायनो रानना हरबावगोन आं बे 2 लाखआथ' 2 लाख आरो आंनि पकेटनिफ्राय हरबावगोन आं
मानसिखौ आं देखायनांगोन नैबे इलेक्सनाव खस्थ' मोनफानाय होननानै दे खोनाबाय अ दंलै गामियावनो दंलै दहाय मानसिफ्रा लिंहरबाय थादों आयु थोद मारै बिदि खालामो नोङो जाबाय आं नोंसोरखौ मालाबा ना खालामदों नामा नों सासे प्रेसिडेन्ट जालायनानै इउथनि जोंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना नोङो नोंसोर मालाबा ना खालामफिनदों नानि खोथा नङालै खामानियावथ' ना खालामा रावबो खोनाबाय दा बिदि जाबाय नोंसोरथ' खबर होआसै रावबो दे जेबो नङा दे बेफोरखौ बांद्राय मावनाङा नोंसोरखौ मालाबाबो जों ना खालामखायाना आयु आरो बेफोरखौ माबा खालामनाङा बिदि नङालै बे एसे माबा सनजितमोनजों रायज्लायदो एसे आं सनजितमोनजों मानो रायलायनांगौ दे सोर सोरनो सोना होखो दे डिक्लेयार खालामना नामखौ खोन्थाहरलाय आंनो आं लाबायलै आं लाबाय नों लाबाय मोनसेया ओमफ्राय मोनसेया मोनसे गाला लाबाय गाला मोनसेया ओरै माबा मुस्लिमफोर लाहैबाय खावसे मुस्लिम सासेल' लांदों खावसे लाङाखै ओरै माबा लाबाय मा होनो जों लागोनि बै दाङरिया समिरन लाबाय मोनब्रै जाबाय दे आरो मोननैया दाङरिया दंसन लाबाय मोनबा थांबाय दे मोनसेया मोनसे जगेश लाबाय जगेशआ लिउदिफगर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनोसो रानना हरदों बेखौ एबार मोनला बिसोरबो ओइ बिदि नङा बे कमप्लेन थांगोन फन रेकर्ड दंखायो हाजार होन मानिया आं बेखौ दे बे मेम्बारा बोरै मोनखो जगेशआथ' मेम्बार ना जगेशआ मेम्बार नङा मेम्बारब्रा मेम्बारा बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ हो मेम्बारा बोरै मोनखो मा दे फालानो दे होनबा जायाना मेम्बारा बोरै मोनखो बेखौ गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै नङाबा नोंसोरो हजाय गोजौ रायज्लायहैफिनबावदो दे जाबाय जाबाय दे नोंनि रायलायनाया फाइनाल जाबायना गोजौ रायलायहैनांगौ ना रायज्लायदो दे गोजौ रायज्लायदो नोंनि रायलायनाया फाइनाल ना आंना बेनो दे